खुलुमबाय हेलो एवरीवन once again welcome back to the channel दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोन बयखौबो गोसो गोथारै बरायनाय थाबाय लोगोसे आसा खालामो इसोरनि अननायाव नोंथांमोन बयबो मोजां दं ओंखाम जाखांनानै गय जाबाय निमाहा हो बाथ्राया जाहैबाय दिनै आङो फुङाव सिखारगोन मोना बै प्रकाश बसुमतारी ब्रादारनि आङो भिडिअ नायदोंमोन बै प्रकाश पलिटिकल एजेन्ट प्रकाश नङा दै बै सासे ससमा गिदिर बुंग्राया बिथाङा बिराद कमेडि भिडिअबो लाबोयो नायदोंमोन आंथ' फ्रायानो बर'फोरनि बांसिन चेनेलफोरखौ आं नायखायो जिमेल मोननै मोनथामजों नायो आं ओमफ्राय जायखौ मोजां मोनो आरो बेखौ जावले नायबावग्रा अयबास दंबावोसो जाय हक बेफोर दा बिथांनि चेनेलाव बै ड्राग्स जानानैहाय मोनसे भिडिअ फुटेज देखायदों आरो बियो एकदम लामा गेजेराव फाग्ला बादि जानाय मटरसाइकेल साबि जासिबाय फैसा नांगौ ड्राग्स नांगौ बे समाव आरो एडिक्टेड जाबाय बियो बेनि सोमोन्दै एसे सावरायगोन लोगोसे नैबे आलफाया दिनै कर्टनि गेजेरजों गबाय ओमफ्राय बिथांमोना जा बेरफुग्रा बेसाद गारनानै फोथैग्लुंदोंमोन बेनि गेजेरजोंबो बिथांमोना जेबो बिथांमोनखौ कालप्रिट होनासै कर्टआ बिथांमोना क्लियारसो जानानै फैबाय दा बेनि सोमोन्दैबो रायज्लायगोन फारसेथिं जोंना डियार नाब्ला सार एमबाथा सार मोना थालांबाय बेनि सोमोन्दै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो बेनि सिगां नैबे भिडिअ क्लिप्सखौ एसे नायनानै लाग्रोदो अमा बेफ्रु होनानै साजेन सुबुंनि जिउ फोजोबनायाव लोब्बा गोनां आलफानि दायनिगिरि महरै जिउ जोबजासिम जेलनि साजा होजानाय साद' दायनिगिरिया दाय गैयै होनना बिजिरसालिया फोसावबाय बिटिआर सुक्तिनि गेजेरजों रन्जन दैमारि बिथां लोगोसे जोंनि एनडिएफबि बिदा फंबाय बिथांमोना उदां अखराङाव फैनो हाबाय बिराद मिनिथावलै सार नोंना बासना गोदो जेलाव सोफिननायखौनो उदां अखरां होनफ्लांखोना माखो सारालाय मालाय नैबे भिडिअ फुटेजाव नोंथांमोना नुबाय बेरफुहोग्रा बेसाद गारनानै थैग्लुंहोनाय दिनै आलफानि सोद्रोमाफ्राबो बिसिनाव जेबो दाय गैया होननानै अनारेबल कर्ट बेजों फोसावजाबाय मालाय पावार गोनांफोरजों सिथाबनानै दंदां ओंखायनो दिनै बिराद कालप्रिटफ्राबो क्लियार जेबो गैया बिसिनाव गिल्टियानो गैया होननानै फोसावजाबाय पावार गोनांफोरजों थायोबा बिदिसो जायो गिल्टि गोनाङाबो गोरोन्थि बेरफुग्रा बेसाद होनानै फोथैग्लुंनाय माखासे बिग्रायारि आफादनि सोद्रोमा बिथांमोनाबो गयो होनब्लाथ' पावार नांगौ जोंनो पावार नांगौ दा फारसेथिं ओरै नाहरदो जोंनिखौ डियार नाब्ला सार आरो बिथांमोनजों लोगोसे जोंनि सिगांनि आगुनि मानगोनां एनडिएफबि दैदेनगिरि केदार मावथि बिथांमोन दङ बिथांमोननि खबरा बोरै जाखो स्टिल दिनैसिम मानो रिलिज जानो हायाखै जेलनिफ्राय मालाय आलफाखौ पावारफुल सिएम अफ आसाम श्रीजुत हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा वेलकाम गेस्ट आलासि हिसाबै लिंहरलायनो हायो जोंना मारै जाखो सिएम सारालाय डियार नाब्ला सारनि खोथाखौथ' दोनथोबावदो बै एनडिएफबि सोद्रोमा बिथांमोनखौथ' दोनथोबावदो माबा गोदान मानसिफोरखौ सिन्थाय न' नागिरलानाय भेरिफिकेसन खालामनो बर' होनबाथाय बिराद दायथ' लाथारसै नामा दाना पुलिसफ्रा गभर्नमेन्टआ मा सानथारखो जुनार एम्फौफोर बादिसो सानबाय नामा मानसिफोरखौहाय बर'फोरखौहाय आरो फारसेथिंहाय नाब्ला सारखौथ' सार खुनुदिन रायखांखाया दानि बिटिआर सरकारा सावरायनायनि खोथाखौनो रायखाङा आरो बेनि अनगायैबोथ' दोनथ'दो
थाखानाय डिजिगनेटेड केम्पआव थानाय माखासे हाथियार दोनथ'नाय सेसफायाराव थानाय बिथां एम बाथा सार नंखाय फाला दाय फान्दायनानै सोहैबावोसो। हाउ इज इट पसिबल? बे मारै जानो मोनखो? आरो लागातार फारि फारि नंबाबो नङाबाबो होबाय एनकाउन्टार। फाग्ला नामा? दाउ अमाफोर बायदि साथारखो ना माखो? एम्फौ एनलाफोर बायदि जों बर'फोरखौलाय। मानाय खदा आलफानि सोद्रोमाफोर बादिखौ जेबो दाय गैया होननानै हगारनो हायो। मालाय पावार गोनांफोरजों लोगो नालाय। जोंनाबो गनांगौ बिदिबा। जोंहालाय मा मोनसे पार्टिकुलार जाथिनि थाखाय गांनाय उखैनाय सुफुंनो आरो हारिखौ निरापत्ता होनो थाखाय मोनसे नेसनेलिज्म, मोनसे नेसनेल फिलिंसजों जोनोम जानाय मोनसे आखाइयाव आगजु लानानैसो आवगायदों आन्दलन खालामनो। दा दिनैनि उनाव आयाराम बाथिराम साथिराम जों बुंलाबायबा जाया, होमबाबो माखासे गेजेर गेजेर हाबसननानै जों बुंनाय जायो। बिनि थाखाय सोरनावबा निमाहा बिनांगौ आं बिबाय। दा जोंनो बर'नो पलिटिकेल पावार नांगौ जानाय नङा, खिन्थु पलिटिकेल पावारखौ डिनाइट खालामबा समाजारि आफादजों खारग्राया खारगोन, बेकबन आफादफ्रा बेकबन आफाद हिसाबै खामानिखौ माखासे मावलांगोन। बेबो थालांगोन, रायजो जानायाबो थागोन, संग्रामाबो थालांगोन। आरो दिनै पलिटिकेल पावारखौबो जोंनो नांगौ आरो नांथारगौ, बेखौ डिनाइट खालामनो मोना। पलिटिकेल पावार फैयोब्ला माखासे बुस्थुआ केटेगरि बाय केटेगरि अट'मेटिकेलि ग्रोब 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 मिलायनानै जानानै फैयो। आं बुङाखै जे बेयावल' सिथाबनानै थानांगौ। माखौथो होनदों बर'फ्रा गेरेमसा माहारि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सिमां। गेरेमसा मानि मा? ओरैबो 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 दालाय दासा थांनानै ग्लोम ग्लोम बिलाइजों बिफांजों। थिग बिदिनो जों जेरावखि जाया जोंनिया थाहैगोन। समाजनि फोसाबनायावनो होन, माबा मोनसे डेभेलपमेन्टनि पार्टिकुलार एनजिअ टेनजिअ लाबोनानै सोरबाया डेभेलप खालामनायानो होन, राजखान्थियारि एमपि एमएलए एमजिएम फोरनि गेजेरजोंआनो होन, जोङो जेरावबो जोंनो नांगौ राजखान्थियारि पावारखौ जों बर'फोरनोबो नांगौ। सम थानायावनो जोङो आरो नैबे थासारियाव जोङो जायफोरखौ दिनै आसाम सरकारा बिजेपि गभर्नमेन्टआ बासिख्ल' थासारि बाय थासारि जोंनि टप दैदेनगिरिफोरखौ लांनानै माखासे जोंनि नेसनेलिज्मखौ फोजोबनो नागिरदों। माखासे दैदेनगिरिफोरखौ साबख' लांनानै जेलाव सोहैदों। बै बिथांमोनखौ थाबैनो लाबोनानै जों समाजाव, हारियाव, राजखान्थियाव मावनो थाब खाबु होआब्ला बे समावनो सम बिसोर नाख्रेबबाय थागोन। मानोना खोथायावनो बुंबाय थायो, गोदो जों खोनायो, इउनाइटेड वी स्टेन्ड, डिभाइडेड वी फल। खौसेब्ला जों गसंथानो हागोन, खौसे गैयाब्ला गोग्लैसोगोन। खौसे गैयैखौ लेक अफ इउनिटिखौ नायनानैनो जोंखौ खाबु लानानै दिनै अनेक नाख्रेबबाय थानो आरोना। दा जाया मानो बिराद गोलाव सावरायबाय बिनि सोमोन्दै। माबाफोर भुल गोरोन्थि आङो बुंफ्लांदोंबा आंखौ निमाहा हो। लोगोसे नैबे प्रकाश बसुमतारी बै ब्रादार सासे इउटुब चेनेल दङ, बे ससमा गिदिर गिदिर होननानै इन्टारेस्ट लाबाय बिथांनियाव नायदोंमोन आङो। जे ड्राग्स जानानै सासे गथ'आ गेजेरावनो, लामा गेजेरावनो बयबो दं, फरायसाफोरबो दङ, जे साबि जासिलाबायबाय, माने बिनो फैसाल' नांगौ, दा ड्राग्स नांगौ, बै एडिक्टेड जाखाबाय नालाय। एसे एनैखौ फाहामनो हायो, खिन्थु एडिक्टेड जायोबा बिराद गोब्राब जायो आरो। दा बेवहाय बिराद एकदमबारे सिनायला बे रावखौनो। बिदिसो जायो। आं नायबाय थादों बै एक्स एनडिबि आदामोना जाबादि खामानिखौ मावदों ड्राग्सनि खेथ्रआव, सोरबा माबा माबिनि खेथ्रआव, बेफोरखौ मख'लायनांला। बिसोर बिराद मोजां जादों। आं दिनै थेंक्स होयो। आं सिगाङावनो होनो सानखादोंमोन, आं नेबाय थादों, खिन्थु नैबे भिडिअ फुटेजखौ नुनानै बे प्रकाश ब्रनाव एकदमबारे जोबोद गोसोआव एबा गिखांनाय मोनो आरो बेफोरबायदि जायोबा।
ओंखायनो फंबाय बिनानावमोन सोरबाफोर आदामोन सोरबा बाहायदोंबा ड्राग्सफोरखौ बेफोरबादिखौ टटेलि स्टप खालाम। सिगाङाव बाहायोमोन खिन्थु दिनै दा एक्स एनडिपि आदामोना जाबादि हाबाफारिखौ मावनानै मेसेज होगासिनो दं रायजोनि गेजेराव, बेनि गेजेरजों मा जालांनो थांगासिनो दं बेफोरबादिखौ नोंथांमोना नुनानै मिथिनानैबो सिगाङाव गारदोंमोन, दिनै नुसनबाय, दिनै बुजिबाय, दिनैनिफ्राय टटेलि स्टप। बियो गोदान जिउ। बिनि एग्जाम्पला बे हिन्जावसाया सारेन्डार जाफैलायनायानो बिराद मोजां खामानि, बियो थेंक्स होथावथाव। दा बेफोरबादि एकदम फेग्रा मुवा जिबनानो है जेने थेने होननानै सानना लाखादो, बेयाव दा गोग्लैथों रावबो। बर' सेंग्रा सिख्लाफ्रा सिगाङाव जाबाय बेखौ गार आरो बिनि डिमेरिट्सफोरखौ, ड्राग्सनि डिमेरिट्सफोरखौ जायफोरा एडिक्टेड जाबाय आरो बेयाव जा गबाय बिथांमोननि जानाखि अबस्था बेखौ बुंनानै फोजोबनो हाया। दा बेखायनो बेफोरबादियाव जाहाथे दा थांथों, नांगौबा माबा मोनसे माव, लाजिनांगौथ' गैया आजिखालि, खस्थ' खालाम, माबा मोनसे माव, थांनानै था, संसार जानांगौआ जादो। सेंग्राफोरबा सिख्लाफोरबा नोंथांमोना बिन्दास थादो, खुनु लाजिनांगौ गैया मावनानै जानायाव, ओरैनो थानायावसो। दा भिडिअखौ बारा गोबाव खालामला, एसेखिनियावनो आङो दोनथ'नो सानबाय। स' थेंक इउ भेरि माच फर वाचिं, लाभ इउ अल, थेंक इउ।